खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोननैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय सिक्किमनि हरखाब जोमै गावनानै सोमजिनाय दैबानाजों बुखारलांजानानै गोमानानै थानाय आसामनि आर्मि जवाननि गोथै देहाखौ मैया रबिबार फुङाव बोखांनो हानाय जाबाय। बिथांखौ आसामनि बाक्सा जिल्लानि मिथुल कलिता होननानै खौरां मोननाय जादों। गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसामनि रैखाथि हान्जाया सिक्किमाव नांथानानै थानाय आसामनि फरायसाफोरखौ लाबोनो थाखाय सिक्किमसिम मैया सौहैबाय होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि बाक्सा जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव मैया सासे सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। थैनाय सुबुंनि मुंखौ बरिखान्दा ओनसोलनि बिश्वजित कलिता होननानै खौरां मोननाय जादों। चाइनानि हांजौआव खुंजानाय 19थि एशियान गेम 2023 मैया जोबबाय। बे गेलेनाय बादायलायनायाव जोंनि भारत हादरा गासै 107 मेडेल देरहानानै जारिमिन सोरजिनो हाबाय। बेनि मादावनो सनानि मेडेलखौ मोननो हादों 28टा, सिलभारनि मेडेलखौ मोननो हादों 38टा आरो ब्रन्जनि मेडेलखौ मोननो हादों 41टा। मख'नो गोनांदि बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहानायनि फारिलाइयाव चाइना हादरा गासै 383 मेडेल देरहानानै सेथि जायगा लानो हादों। नैथियाव जापान आरो थामथियाव रिपाब्लिक करिया हादर। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव मैया जिआरपि हान्जाया संदाननायनि गेजेरजों मोनसे बेगनिफ्राय मोन 13 सनानि बिस्कुट हमनो हादों। मिथिनाय बादियैब्ला मोनफ्रोमबो सनानि लिरथाया 1.5 किल'ग्रामनिमोन। बेजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौबो हमनाय जादों। आसाम सरकारा मैया 1182 सारेन्डार जानाय आदिबासि केडारफोरनो साफ्रोमनोबो 4 लाख रांनि रिहेबिलिटेसन फिक्स्ड डिप'जिट चेक राननानै होदों होननानै खौरां मोननाय जादों। बनसुआ दिनै फुंबिलि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम BTR ओनसोलाव 12 घन्टा बन्द फोसावदों। इजराइल आरो पेलेस्टाइन हादरनि गेजेराव दावहा सोलिगासिनो। मख'नो गोनांदि बै दरनै हादरनि दावहायाव दासिमाव गासै 300निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ गोमाबाय होननानै खौरां मोननाय जादों। ICC मेन्स वर्ल्ड काप 2023 आव मैया भारत आरो अस्ट्रेलिया हादरनि गेजेराव चेन्नाईनि एम.ए. चिदम्बरम स्टेडियामाव जादोंमोन। बे गेलेनाय बादायनायाव भारत हादरा अस्ट्रेलिया हादरखौ 6 उइकेटआव देरहानो हाबाय। BTRआव हौवासाफोरनि थाखाय मोनसे फुटबल एकाडेमि आरो हिनजावफोरनि थाखाय मोनसे फुटबल एकाडेमि बानायगोन होननानै BTRनि CM प्रमद बर'आ मैया 77थि सन्टोष ट्रफी फुटबल कापनि बेखेवनाय हाबाफारियाव खौरांगिरि मेलाव फोसावनानै होदों।